น่าจะสนุกเราก็ถึงเหมือนนั่งที่ทำลูกอยากทำดูหน่อยโอ้ไม่ทันได้เจอจ้ะฉันอะไรอะไร안되자도도 공룡 이겨내가 보네. 네 기능 한번 타면은 이자간데. 매우
Sakti menjalin जोंनि न'खराव जेबो गेना गोरोन्थि एबा खैफोद आफोदखौ जानगार खालामनांगोन अराय सुखु शान्तिखौ लाखिनांगोन अरायबो दावगाहोनांगोन नों आफा बाथौखौ अराय सम गाज्रि जानाय लोंनाय उन्दुनाय मुसुरनाय संनाय खावनाय गासैबो समाव शान्ति हर नों आफा बाथौखौ गाबज्रियो जोङो जाहाथे जोंनि खैफोद आफोदा गोजान नों आफा बाथौखौ अराय सम जोङो गाबज्रियो नों आफा बाथौनि अनगायै रावबो गैया नों आफा बाथौआनो जोंनि बयनिख्रुइ देरसिन लावसिन बोलोगोरासिन बेखायनो नों आफा बाथौनि सायाव अराय सम जोङो आर'ज गाबो जानाय लोंनाय उन्दुनाय मुसुरनाय संनाय खावनाय जानाय गासैबो समावनो अराय सम जोङो गाबज्रियो आफा बाथौ दिनैनि बे गोथार समबार सानाव नौन जानाय हिसाबै नों आफा बाथौखौ अरायबो जोङो सिबिबाय थायो दिनैनि नङा अराय सम नों आफा बाथौखौ गाबज्रिबाय थायो खुलुमबाय थायो जाहाथे जोंनि न'खरखौ अराय सम सुखु शान्ति लाखिनानै जोंनि साननाय हनायखौ दावगाहोनांगोन जाफुंहोनांगोन अराय सम गोजौखौ जौगाहोनांगोन आफा बाथौ हे आफा बाथौ नों आफा बाथौआनो जोंनि बयनिख्रुइ साबसिन लावसिन गिदिर गोलावसिन अराय सम नों आफा बाथौखौ जों गाबज्रियो नों आफा बाथौनि अनगा जों रावबो फोथायनो सानो नै दिनै नौन जानाय हिसाबै दिनै गोथार समबाराव नों आफा बाथौखौ गोसो गोथार लानानै गोरबो गोसो होसारनानै आर'ज गाबोबा फिथाइ सामथाइ बिबार बावथाय होनानै आलारि बाथि धुप धुना सावनानै जाहाथे जोंनि साननायफोरखौ जाफुंहोगोन होननानै आसा खालामनाय जाबाय गाबज्रिनाय जाबाय आर'ज गाबनाय Om Krim Krim Totse Aham Krim Krim Totse Aham Krim Krim Totse Jai Appa Bathuni Jai Jai Appa Bathuni Jai Jai Appa Bathuni Jai
อะไร คือ10%.